बेलायनो गाहाम कक्तमा हास्टनि तिब्रासनि बागै बुबाग्रा साख्लाय रेखा कक्तमांका होम मिनिस्ट्रिनि सामं थांनाय आदंरक तिब्रासा एकटनो सामंगल फोरांनायनि बागै ताबुक दाक्तिनो मालायनाय आबनि बागै बुबाग्रा ताबुक हदानि सिजाक नुकजाक रोंस्रोंनाय मथा सिभिल ससाइटिनि आदरंनि कग्रबक खानाय बोसगां सालो तामख्लायनाय बबाहाय सामं थांनाय आबनि गारिबो बुबाग्रा तिब्रासकनि माथै दाक्ति दाक्ति मान बान्ता तमरनो रिदानि बागै कमिटि खाना नायमानतैबो खरसाखा हाइकेल कुरक बुबाग्रानि हिमां एबा तिब्रासा एकटनि बिजोंति हानि बोसारनो मानथै नायमानि आबो मानानि बोखांदे थांगि तंका जरावनो सायमानसिनाय आसुसिमिया जत्तो 6 शिड्यूल डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि आदंग्रुनो बाक्साखे मालाय हापांनो 125 एमेन्डमेन्ट इमप्लिमेन्ट खालायनायनि 3 तारिख फानिनि कक सानानै दैबो बुबाग्रा कक साखा